लोगोफोर आं दा दैमायाव दंफैयो नै नोंथांमोना नायनो हागोन लाइक साबसक्राइब खालामना ला फेसबुकाव नायदोबा इउटुबाव नायदोबा इउटुबाव कुलदीप बर' फेसबुकाव नायदोबा नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाबि आंखौ कुनाल बर' इउटुब चेनेलाव नायदोबा साबसक्राइब खालामना लाबि नोंथांमोना लाइक साबसक्राइब खालामना लाबि। लोगोफोर दा दंफैयो जों माने दैमायाव माने ग्रासलेण्ड बायदि जाना दङ आरोना जायगाफोरा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरोना। जों दिनै मखस्थ'खौ लाना फैदो आरोना मोखौफोराबो आमदानि लाना फैदो आरोना नै आइफोरजोंबो दङ आरोना मोखौ लाबग्रा गरिखाफोरा नै नोंथांमोना नायनो हागोन आरोना। मोखौफोरखौ जों दा बारहोसिगोन आरो नोंथांमोना नायनो लास्टाव लागै नायनो दा बाव नोंथांमोना लास्टाव लागै नायलांबाय था। नै जों लांगासिनो आरोना मोखौफोरखौ नोंथांमोना मा बुङो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना।